लाइथांजाक 26 आगस्ट सालमारिनि गोराक सालो करबुक बखास्तिनि सालका करबुक रत्ना सादन कामिwo तंनाय मुं रबि रानी जमातिया अनायथक संसारनो याकारै थांमानि खोना फुं आइखेनो बिनि गोथै बान्दा एबा गोथै माइ चारिजाकनाय आबनो कितिंगै तिनि 6 सेप्टेम्बर कक्ति सालनि सानजा जरावो करबुक YTF रिजनल कमिटिनि आतंग्रक जेबरकनि याकचुक साक तै माइरुम चुबाचु खलाइक्या थैथांजाक रबि रानी जमातिया बिनि नुखुंनि बरगरगनि यागो याफारै रौइख्या चुबानाय रक उंखा करबुक YTF रिजनल कमिटी वाइस प्रेसिडेंट रविंद्र देबबर्मा सेक्रेटारि सुतेन रियांग ए राजु रियांग तामिल जय रियांग न खबै जत YTF रिजनल कमिटीनि आदंग्रक आबैख्लाइनो YTF रिजनल कमिटीनि सेक्रेटारि सुतेन रियांगनि खुक्तै तामसाका खानावै नायदि bai belai belai ke ini ni dino jeng kha khamlaijak chini salka korbu bisi para ratan sodo para ni chini ibo bai hotat ke ya bera manjagi nai thanai 26 তারিখও 8 তারিখ 8 মাস 2025 থানাय लांमा चौजाखा बेराय हामया मानजागै हठात चावै बेलाय बेलायके जों चिनि एलाका बासि सुंरक जों जत चिनि ताकुक सं चिनि पारानि एलाका खा हामजाक ताइ चिनि बाय एरम जे बाय तंमानि जे चिनि एलाकाओ जत समाज नि बागै सामदांनाय चिनि कायसा TWF ni bo kaisa kormi ekdom active kormi belai belai ke जों खा खामलायजाक तिनि खाना बिनि श्राद्ध बनो लास्ट नाइरक मानि पान्दा चिनि बायनि उंगैनाय हाइनंगै जों चिनि YTF करबुक रिजनल कमिटि नि उंगैनाय जत मानसाक चिनि अ बायनि श्राद्ध मेलाव जों जा मानसाक चिनि हायदे जों सुबा फाइमानि जों बेलाय बेलायके चिनि बायनो जों मिस खायो बेलाय बेलायके जों खा खामो चिनि बाय हठात के हामिया बेराम मानायनाय चिनि जोंनो संसारनाय याखा थांमानि बागै हायनो बागै चिनि आनि बाय चिनि बाय ब स्वर्गआव थांबोनो बिनि आयु बिनि फला न तैबो हामारि मानथोन होनाय जों चिनि YTF करबुक रिजनल कमिटि नि नुनाय खा खामजाक हायनो बागै जतना हामबाय जे चिनि रिजनल कमिटि नंगैनाय चिनि YTF नंगैनाय जों चिनि बायनि पान्दाव जे मानसाक जों इसा दै हयतो माइरं इसा चुबा फैले माने जतना हामबाय नोंथामा थै नोंथामा दिनैनि बायनि बुंखे रबि रानी जमातिया चिनि बिनि लगिसम चिनि कुमै महिनन्द जमातिया